जोङो 28 नं गयबारिनिफ्राय पदयात्रा खालामदों मानि थाखाय जोंहा नै दिनै इलेक्सनाबो सफैगासिनो दङ आरो लोगोसेयाव 17 बोसोर ओइ बे बिपिएफफोरा मा मावदों मा मावाखै बेफोरखौबो नायथिंनायजों लोगोसे जोङो दिनै नैबे दंपार प्राइमारि जानानै दिनै पदयात्रा खालामजेनबाय बे पदयात्रा खालामनायाव जों ओरैबायदि खस्थ' मोनदों जे लामा दोंसेबो मोजां गैया ओरैबायदि हाखर हाला गोथौ गोला अन्थाइ थरसेबो गोलैयाखै जायनि जाहोनाव मानसिफोरा जोबोर खस्थ' मोनो आरो माने स्कुल टिस्कुल थांनो गोनां जायोबाबो बिसोरा ओरैबायदि खस्थ' जायो साइकेलजोंबो लांथावा माजोंबो लांथावा साइकेलजों लांनो गोनांबाबो जायोबा अखा हानाय समाव साथासो हमनो ना गथ'खौसो साइकेलाव लानानै नारनो बिथिं हाब्रु बिथिं बायदि बायदि ओरैबायदि खस्थ' जों थांनानै दङ रायजो राजाफोरा दुखिया दरिद्र बेमार आजार जायोब्ला बायदिसिना जायोब्ला माने हस्पिटालबो मोनस्लाबा गारिबो मोनस्लाबा ओरैबायदि खस्थ' जानानै दङ बिसोरो दा बेबायदि जोङो ओरै गिदिंनानै नुबाय जे खना खनला गिदिंजोब्बाय जोङो गिदिङै ओरैबायदि खस्थ' मोनदों माने मोनसेबो प्लेन लामा गैया आरो अन्थाइ पिच रास्ता गैया गादा गुदा माने गोथौ गाहाय गोजौ गाहाय ओरै थांबा ओरै गाहे गुहे माने आंनो जाबाय आरो दा थाबायनायावनो सेन्देला ज' गुलायबाय आथिङा गाहेबाय आरो सेन्देलाबो थबस्र' जाबाय दा सेन्देलखौ आं दा लामा ससेयावनो गारबोनो गोनां जाबाय बै कारनाव जोंनो एकदमबारे परिबर्तन नांगौ आरो परिबर्तननि थाखायनो जोंहा दिनै जोबोर हांखुर जादों रायजो राजाया बयबो ओंखारबोदों लैहोर सोरबा हारसायानो जा बर'आनो जा राभायानो जा हरनियानो जा बा सावताल बाङालि गासैबो परिबर्तननि बिथिङाव बा सोलायनायनि बिथिङाव बयबो ज' जानानै दा नैबे इउपिपिएल दोलोखौ जोगदान होगोन होननानै बयबो लैहोर ओंखारबोदों आरो लोगोसे बेहायनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होगोन होननानै प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोंहा सरकारखौ दानो हागोन बेयो सैथो बेखौ जोङो मोजाङैनो दाफुंनो हागोन बेखौ आसा खालामनानै जोङो दिनै पदयात्राखौ जात्रा खालामनाय जाबाय উন্নয়ন